लोगोफोर जय हिन्द लोगोफोर ओरैबायदि इन्टारेस्टिं बाथ्रा सावरायनायदो दिनैनि भिडिअ जाहैबाय बिथां आदा फैला जे बरगयारी सार आदा फैला होननो बोरैबा मोनो नाथाय दा रायजोफोरानो फैला होननानैसो गासैबो मिथिखाजोबगौ उपाय गैया बुंनो गोनां जाबाय लोगोफोर दा मा जादो आङो गामि गामि बर' गामि गिदिंगासिनो दं हाजो सेर बेनिफ्राय जा फैला जे बरगयारी आदाखौ गासैबो रायजो राजाया माने गोदोनिफ्रायनो सिनायखायो जे दिननिफ्राय हायना मुलि बानायबोनाय बैनिफ्रायनो सिनायखायो बेनिफ्राय काहानिया मा जादों दा जोंहा दा बर'नि चिफ गैगोना गैया बिथां प्रमद बर' सार प्रमद बर' सार आरो फैला जे बरगयारी सार बेनिफ्राय मा जादों आं गामिनि आं समस्याखौ देखायनो नागिरगासिनो दङ ओरैबायदि दुखुनांथाव आं भिडिअ देखायगासिनो दं नोंसोरनो उननि भिडिअआव थांनाय बोसोराव जब कार्ड सानबा 6 दिन खामानि मावनानै दिनैसिमबो फैसा मोनलायि गामि दङ बे जब कार्डनि फैसाया फैगोना फैयाखै ना जब कार्डनि जाय खामानि होदो बिसोर जादो जों बेखौ मोनथिथ'आ नाथाय आं भिडिअखौ होगासिनो दङ बेनिफ्राय गामिनि रायजो राजाफोरा मा होनदों मिथिबायना साब्रै साबा बुरैफोर बर' बिमाफोर मा होनदों मिथिबायना फंबाय माने आं सोंबा मा होनो मिथिबायना नोंसोर प्रमद बर' सारखौ सिनायगोन ना सिनाया सोरबा सोरबाया प्रमद बर' सारखौ मिथिया बेनिफ्राय फैला जे बरगयारी सारखौ आदाखौ गासैबो मिथिगौ बुरैफोरा मानो होनब्ला गोदो सिडियाव नुयोमोन ना गामियाव सिडि देखायोमोन टिभि देखायनानै सिडियाव नायोमोन हाबा कासफोराव बेयावथ' फैला होननानै मिथियोमोन नाथाय फैला जे बरगयारी आदाखौ सारखौ गासैबो मानसिया मिथिगौ बेनिफ्राय आदायाथ' दाख्लै इलेक्सन टाइमाव गामि मिटिं खुंजोब्बाय बेनिफ्राय भाई फैला जे सारखौ रावबो सिनायोबा मिथियै गैया दिनैनि दिनाव बर'नि शिबा सोर होनबाबो खोन्थानो हायि दङ फैला जे बरगयारी आदाखौसो मिथिबावलायगो मानो होनब्ला थांनाय इलेक्सनाव आदाया जोबोर बाथ्रा बुंदोंमोन बेनिफ्राय ओरैबायदि दुखुनांथाव सोरबा सोरबायाथ' बुंलायदो जों फैला सारखौसो सिनायो होनलायो बुरैबाबो सार होनो जा फैला सारखौसो सिनायो सारासो फैदोंमोन होनना बुंलायो दा जोंनि बर' हारिनि गेजेराव ओरैबायदि न'खर दोङो गोरिब दोङो गोसोआनो आजिब नाङो सोरनिबा फिसाफोरा मा गस्ला आरि भिडिअ नोंसो सिनायजोबनाय नङा फिनदो सुथेनानै गानदो सिलाय मारिजोबनानै गाननानै ओरैनो माने जेबो गैया एक्सट्रा ड्रेसानो गैया जोंनि बर' हारिनि गेजेरावबो बेफोरबायदि दङ नाथाय दिनैसिम रावबो नुसनाखै नाथाय बिसोर बुङो इलेक्सन समाव फैला जे सारा बा आदाया फैयै बाथ्रा बुंदोंमोन जोंखौ जोबोद मोजां बाथ्रा बुंदोंमोन दिनै जोंनि जायगायाव रावबो सासेबो नुजाफैला आं बेखौनो खावलायगोन फैला जे बरगयारी सारा आदाखौ माने ओरैबायदि गामिनि मानसिफोरा सोरबाया नोंखौसो बर' हारिनि चिफ सानलायलाङो सोरबाया नोंखौसो बर' हारिनि दैदेनगिरि सानलायलाङो बुरैफोरा मायबा मोनसे नोंनिफ्रायसो मोनगोन खोमा होफैगोन खोमा रायजोखौ नायफिनगोन खोमा सोरबा बर' बिमाफोरा आदा फैला सारखौसो इन्टिजार खालामगासिनो दङ आं ओरैबायदि दुखु मोनदों फैला जे बरगयारी आदा आंथ' सानोमोन आदाखौ दाख्लै बावैबो सानदोंमोन आं जोंहा आदाया सारा कख्लाबारि समस्थियाव MCLA जायोब्ला माने गोख्रों बाथ्रा बुंनानै हारिनि थाखाय मावगोन नामा मानो होनब्ला आदानि बागै मोनथिखाजोबगौ जोङो माने पार्सनेल लोगो हमनानै रायलायनाय जायो गोदोनि समाव दाथ' नङा सिगांनि समाव जों रायलायोमोन बेनिफ्राय आदायाबो आंनि सिगाङाव गोबां बाथ्रा बुंदोंमोन फंबाय बेफोरबायदि बेनिफ्राय आं सानदोंमोन कख्लाबारि समस्थियाव आदाया बे बाराव MCLA जासिगोन खोमा नाथाय जों बेखौबो नुनो मोनासै दा मा जाखो जों बेखौ बुंनो हाला राजनितिनि बाथ्रा सोरबा मा दिनै फैला आदायाबा मा जाखो मानि थाखाय बेफोरबायदि जाखो जों बेखौ जेबो बुंनो हाला आदाया सिगांफोर जोंनि सिगाङाव बुंनाय बायदिब्लाथ' माने बेफोरबायदिनि माने नांगौमोन बेफोरबायदिमोन आरो आदानियाव नाथाय दिनैनि दिनाव मा जाखो बेखौ मोनथिथ'ला हानायमानि आदाजों लोगो हमनानै रायलायनो ट्राइ खालामगोन आं इलेक्सन जोब्बा बेनिफ्राय आं लोगोफोर कख्लाबारि समस्थियाव थांनो नागिरगासिनो दंमोन आंखौ गोबां आदामोना बादा होदो भाई दा नों दा हाबफै सोरबा नोंखौबा मा सानो सोरबा माबा खालामनो हायो दा नोङो हाबफैथ'नाङा होननानै आं गोबां मानसिजों कन्टेक्ट खालामदोंमोन बेनिफ्राय गोबां मानसिया रायलायबाय आंनि गिदिर मानसिफोरजों फंबाय नों दा बेयाव थांनानै जेबो सोंहैनाङा होनना बुंदों आरो मानो होनब्ला जोङो दिनै बर' हारिनि गेजेराव कख्लाबारि समस्ति इलेक्सनखौ लानानै जोङो दैदेनगिरि गोबां बाथ्रा बुंलायनायखौ नुनो मोनगासिनो दङ जोङो माने गाज्रि बुंलायनायखौ जोङो नुनो मोनगासिनो दङ बेनिफ्राय जोंनियाव ओरैबायदि गोरिब दङ हाजो सेर बर' हारि बर' बिमाफोरा फैला सारखौसो इन्टिजार खालामबाय दङ
माने हारिनि थाखाय एसां मोजां मोजां बाथ्रा बुंदोंमोन, स्ट्रं बाथ्रा बुंदोंमोन, लाइमोन सेंग्रा सिख्लाफोरनि थाखाय गोबां बाथ्रा बुंदोंमोन। नाथाय दिनैसिम फैला सारा इलेक्सन टाइमाव ओरैबायदि बाथ्रा बुंबाय, ओरैबायदि गिदिंबाय, दिनै फैला सारा माने फैला सारा दिनै बेफोरबायदि बुंफिननायखौ जों नुवाखै आरो जोंनि जायगा जायगा फैनाबो जोंखौ नायफैफिनाखै दिनैसिम, माने जेबो जोंखौ खबरखौनो लायाखै। नाथाय गामिनि बोराय बुरै माने बिमाफोरा, बर' बिमा गोरिबफोरा फैला सार नोंखौसो सिनायो, नोंनि नामासो खुगायाव थाब थाब फैयो बिसोरनिया, माने इउपिपिएल सरकारनि दैदेनगिरि गिदिर मानसि सानो फैला आदा सार नोंखौ। आं माने ओरैबायदि आसरित जादों आरोना। बेनिफ्राय आं सोंदों नोंसोरो फैला सारखौलाय बोरै मिथिगौ होनना बुंबा अलरेडि फिल्मावथ' सिनायखायो। बै इलेक्सनाव दि केम्पिंआव आदाया बाथ्रा बुंदोंमोन, बैफोरखौ माने बिसोरथ' गामिनिफोरा जयै थांनानै खोनासंहैजोबदों फैला सारा मा बुंखो। दा फैला सारखौसो इन्टिजार खालामगासिनो दङ। प्लिज अननानै फैला सार आदा हायोब्ला रायजोनि थाखाय जा थांनाय समाव ओंखारनानै बाथ्रा बुंदोंमोन बेफोरबायदि रायजोनि थाखाय एसे मदद होनो नाजा, लाइमोन सेंग्रा सिख्लाफोरनि थाखाय माबा खालामनो नाजा, आं बेखौनो खावलायगोन फैला आदा सार। ओरैबायदि रायजोफोरा नोंखौ इन्टिजार खालामगासिनो दं हारिनि माबा मोनसे मावना होगोन होननानै। आसरित मोनगोन आरो नोंसोर खोनायोब्ला बोराय बुरैफोरा बर' हारिनि मा बुङो आसरित मोनगोन। लोगोफोर अब्ला दिनैनि भिडिअखौ बेखिनियावनो दोनथ'नोसै। जय हिन्द।